दिनै आं एफबिआव मोनसे पस्ट मोनदोंमोन माने जायबा बुजादों बिथांनिनो न'नि जायो ओमफ्राय बिथाङा मोनसे पस्ट हेगारदोंमोन नोंथांमोना फरायबानो जाबाय होमबानो बुजिगोन आरोना। ভাগতেছিল এটা শালা সুত মারানি দা গাড়ি তো রাখি দিয়ে ওই গাড়িটা নাম নইলে বেশি মার খাবো আর নাম সঞ্জীব দত্ত ক্যান্ডিডেট বিজেপি সাপোর্টার কি করেছে তো ইয়ার 2 নাম্বার বক্স লই আছে ইয়াতে কি করিব বিশেষে বিজেপির দাদাগিরি চলিব শাস্তি পাবো লাগে हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव निमाहाखौ बिग्रोनाय थाबाय जुदि आं माबाफोर भुल बा माने माबाफोर गोरोन्थि बुंफ्लाङोब्ला नोंथांमोना निमाहा जाबाय आरोना आंखौ आं माने दा इलेक्शननि बे जाहा माने मैया जि जालांखो मैया साननिफ्रायनो चिरांमोन नामाथाय बिथिंनो मा जायगा होनदोंमोन आं जायगाखौनो मोजां मिथिला जायखिजाया गसाइगावआवबो जादों बिदिनो आं माखासे देखायखाबायानो आं जेसेबांखि मोन्दों बेखौ आं नोंथांमोननो देखायखाबाय आरो नोंथांमोनाथ' नुखांखाबाय जानो हागौ मानो होनबा गासैबो गावबा गाव स्टेटासाव बा जेरावबो माने पस्ट होगासिनोमोन आरोना जानायफोरखौ ओमफ्राय आं बेफोरखौ नुनानै गोसोखौ मोजां मोनाखै आरोना माने गावजों गावनो माने बिदि आरो माने बिदि जेबो गिबि गुदि जेबो मिन्थियालासेनो माने डाइरेक्टलि बोरै बुलायनाय मानाय माने बेफोरखौ आं मोजां मोनाखै आरोना
बेनिखायनो आं माने एसे ओरैनो आंथ' एसेबां पलिटिक्सनि बाथ्रा जेबो मिन्थिया थेवब्लाबो माने आं गोसोखौ मोजां मोनैखाय माने ओरैनो नोंथांमोननि सिगाङाव माने बुंनो फैबाय आरोना बुंबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं रावनिबो साइडनि लानानै बुङाखै आरोना आं माने बेहायथ' गावबा गाव गोसोसो नङा होमबा जों जायखौ मोजां मोनो बा जायखौ जों सानो लिड खालामनो हागोन जोंखौ माने दैदेननो हागोन लामा देखायनो हागोन माबा मोनसे माने बिदि आरोना जायनो होनो गोसो बिदिसोना बेहाय रावखौबो फर्स खालामनांगौनि गोनांथि गैया बा नों बैहाय हो बेहाय होनाङा नों बे पार्टिनि नों बे जोंनि पार्टियाव फैनाङा बा बे जोंनि पार्टियाव फैनानै होफैनांथारगोन नोङो बिदि होननानै दम होनानै बा धुमखि होनानै जोङो रावखौबो बिदि खालामनाङा आरोना मोजां नङा माने आरो मोजांबो जायाखै जुदि खालामदोंब्ला मैयानो माने जाबायदि नुदों एकदम मोजां मोनाखै आरोना गोसोखौ ओमफ्राय दाख्लैबो मोनसे सिटुवेसन जालांखांबाय आंथ' बाक्सानि नालाय ओमफ्राय जोंनि होजों बाक्सायावथ' जोंहा दाख्लैनो थांखांखाबाय नालाय ओमफ्राय बेहायबो मोनसे सिटुवेसन जादों माने जोंहानि न'खरनिनो जायो आरोना आंनि लोगोनि बिमाय असे आं बुंनो सानाखैमोन बे बाथ्राखौ माने बुंनांगौनि गोनांथि सानाखैमोन थेवब्लाबो आं बुंबाय आरोना माने बिदि जादों आरोना सिटुवेसना जेनेबा जायगायावथ' मोनसेल' पार्टिनि जानो हायाना मोनसे गामियाव मोनसे गामिनियानो होजोबगोन बे बाथ्रा नङाना मोनसे पार्टियाव स' माने बे माने गामियाव मोननैमोन नामाथाय मोननै पार्टिनि ओमफ्राय मोनसेयाव जायबा न'खराव मोनसे माबा जालांदों माने जिउ गोमादों आरोना गोमानांदों दाख्लै सासे मानसि आं डाइरेक्टलि बुङा माने जेनेबा बेनि जाहोनाव जादों होननानै बे इलेक्सननि बिदिनो माबा पलिटिक्सनि बिदिनि आं बाथ्रा बुङाखै माने बिदिनो मोनसे सिटुवेसनाव माने जालांबाय आरोना बे इलेक्सननि माने बेनि नेक्स्ट दिना खालिनो आरोना जोंनि बे जायगायाव जानायनि नेक्स्ट दिना खालिनो ओमफ्राय बे जोंहानि माने आंनि रुममेटनि लोगोनि बिमाय थैनाय खालि आरोना बेहाय रायजोनि जेनेबा बिदि माल बुस्थु थायोना लाइक माबा माबि बिदि थायोना ओमफ्राय बेखौ बिहैथ'दोंमोन आरोना मानो होनबा बुहुत मानसि फैगोन नालाय बिहैथ'दोंमोन ओमफ्राय रायजोआ हरा जाहैबाय माने नोंसोर बेलेग माने बे पार्टिनि आं बुंला मेनसन खालामला बबे पार्टिनि नङा जायखिजाया नोंसोर बे पार्टिनि जों शेयारखौ बेफोरखौ हरनो हाया बिदि जादों आरोना सिटुवेसना बाट बिदि जालायनाङामोन आरोना आंनि साननायाव नोंथांमोननि साननायावथ' आं मिथिला जायखिजाया आंनि साननायाव बिदि जालायनाङामोन जि जादों बेखौथ' जोङो बिनि सिटुवेसनाव लाबोजायाना बिदि माबा मोनसे न'खराव माबा मोनसे जानाय सिटुवेसनाव जों बेखौ लाबोजाया जों बेहाय जों गावजों गाव बर'जों बर' नायलायाबा सोर नायगोन गुबुन हारियाथ' रावबो जोंखौ नायनो फैयाना मुगैयोसो बर'फोरखौ मिनिगोनसो बिसोर मिनियोसो जोंनि हारिखौ माबा मोनसे जाबाथाय नाय बर'फोरा बिदि होननानै आं सानानैमोन आरोना माने जों बर'फोरा गावखौनो गाव मा साननानै लायो एसे माबा मोनसे जाबानो गरम आरोना बिराद गरम जायो मानसिफ्रा जेबो साननानै खामानि मावा आरोना गरमा गरमि मावो उनावसो माने फसायनांगौ बेफोरबायदि सिटुवेसनाव गोलैयो आरोना ओमफ्राय आं माने बेखौ जायखिजाया एबारनियाव आं मोजां मोनाखै आरोना माने गासैबो बुंगासिनो मा होनोमोनलाय माने बिदि जाबाय आरोना नोंथांमोना नायखांबायबो जानो हागौ मिर्जापुर मोनसे मा होनो बेखौ मुभिथ' नङा माने सिरिस टाइप आरोना मुभियानो होनजाबाय जेनेबा आं मुभिखौनो होनबाय जेनेबा बुजिनायनि ओमफ्राय मिर्जापुर
दा जे माने जि जागासिनो आरोना जि सिचुवेसन जागासिनो जोंनि बेयाव जोंनि बिटिसि जेनेबा मा जागासिनो बेखौ गासैबो माने मिर्जापुर लाइफ बिदि बुंगासिनो आरोना एक्चुवेलि बिदियानो जाखादों जि माने बे मिर्जापुराव माने माबायदि बिदिखौनो सेमखौनो नुदों बिदिनो गावथारलायनाय बुलायनाय बिदिनो इलेक्सननि बिदिनो पलिटिक्सनिनो आंथ' एफा बारा मिथिया बेफोरनि बाथ्राखौ थेवब्लाबो माने गोसोखौ माने मोजां मोनैखायसो आं बेफोरखौ बुंदों दै आरो जुदि माबा मोनसे मिस्टेकलि बुंदोंब्ला निमाहा होबानो जाबाय नोंथांमोना आरो बेहाय जों रावखौबो फर्स खालामनाङा आरोना माने नों बेयाव होथारनांगोन मिथिनानै आं बेखौ बुंखांखाबाय माने गोसो मथेसो ना दा नोंथांमोनहा सोरनो होगोन बे नोंथांमोननि गोसो नङा होनबा लाइक नोंथांमोनहा सोरखौ जेनेबा सोर नोंथांमोनखौ लिड खालामनो हागोन माने सोर नोंथांमोनखौ नायफिननो हागोन बेनोसो नोंथांमोनहा भट होगोन ना जानला मोनला नोङो जेनेबा जेबो साना हवा नों होगोन नामा होआ ना बिदिनो गासैबो गावनि लाइफ गावनि माने सानै हयै गाव होगोन आंबोथ' भट होदों जेनेबा बाट आं बुंनो थाङा आं अबे पार्टिनि आं सोरनाव होदों सोरनाव होआखै आं बेखौ बुङा मानो होनबा जों जायखौ राइट सानो जोंनि थाखाय माने गावबा गावनिसो बाथ्रा ना बियो गावबा गाव लाइफनिसो बाथ्रा जेनेबा गावबा गाव साननायनिसो बाथ्रा दा आंनि साननायावबा आं सोरखौ राइट सानदों जानो हागौ बे भुलबो खिन्थु आंनि साननायाव बे आंनि थाखाय राइट जेनेबा आं जायनो होदों ओमफ्राय बेयाव आं बेखौ जेबो बुंथ'ला जेनेबा आं जायनो होदों जायखिजाया जोंनिथिं मोजाङानो थांदों जेबो बिदि दावराव दावसि जायाखै खालि आं मैयाल'सो ओजों चिरांथिं आरोना मा होनो गसाइगाव बिथिंनि माने घटनाफोरखौ खोनानानैसो आरोना जानायफोरखौ खोनानानैसो आं माने गाज्रि मोन्दों आरोना माने गथ' गथाय दं मा दं फेमिलि दावराव दावसि इमान बिदि मोजां मोनाखै आरो आं जायनोबा भट होदों आंनि फेमिलिया जायनोबा भट होदों बिथाङा माने जोंहानि फेमिलिनिनो जायो माने जोंहानि न'निनो जायो आरोना आं दा बुंनो थाङा नोंथांमोननि सिगाङाव बिथाङा मा पार्टिनि माने आं जेबो बुंनो थाङा बेखौ उनाव मिथिगोन माने आं दाबोथ' जेनेबा गासिबो बुजिजोबनायाथ' नायनाय नङा भिडिअखौ सोरबा बुजियै मानसियाबोथ' नायगोन आंनि भिडिअखौ आरो बेखौनो बुंनायगोन माबा माबि आं बेखौ लुगैयो आरोना आंलाय सानदोंमोन माने जोंनिथिं मोजां थांखांनायखाय माने मोजाङानो थांसिगोन बिदि माने रिजाल्टआबोथ' 12आवनो होनो गोनांमोन नालाय रिजाल्टआबो सफैसिगोन बिदि सानलायलायदोंमोन आं एक्साइटेडमोन आरोना एक्साइटेड माने जास्ट माने नायनो लुगैदोंमोन सोर देरहायो सोर जेनो देरहानाय जेननायाथ' थाखायोआनो ओमफ्राय आंहा रावजोंबो दुश्मनि गैया साननाङा माने आं उमुगाव होदोंबा आं उमुगखौ माने दुश्मनि सानना लादों आं बिदि नङा आरो जों मानो बिदि साननाङा ना बुजिनायाथ' बुजिग्राफोराथ' बुजिखानानैसो होखादोंना आरो रावबो बिदि सानलायाखै सोरबा बुजियिफोरासो बिदि उमुगा बे बेलेग पार्टिनि बिदि सानो बाट बुजिग्राफोराथ' बिदि रावबो सानाखै मोजाङैनो दं थिगैनो दङ जाय बुजियाखै बिसोरसो दावराव खालामगासिनो दं दा मा होनगोन मेंलायलायो बेफोरखौ सानबाथाय माने बुंनो इभेन आंनि पेरेन्टसआ आंखौ जेबो फर्स खालामाखै माने
बेहाय होथारनांगोन दे जोंहा जाराव बिदि माने आंखौथ' न'आव जाराव होनो नालाय अननानै बिफामोना ओमफ्राय बेयाव होथारनांगोन दे जाराव माने उमुक तुमुक बिदि जेबो बुङाखै आरो गुबुननि बाथ्राखौथ' आं अबाव खोनासंनानै खालामगोन ना पेरेन्टसनिखौथ' आं माने पेरेन्टसनि बाथ्राखौ लानानै आं होनो हायो खिन्थु आंनि गोसो मथेबो आं जेराव होदों आं गोसोखामोन बेहाय होनो थाखाय ओंखायनो होबाय आं ओमफ्राय आरो प्लास जोंना पेरेन्टसाबो फेमिलियाबो जोंना मोनसे बेयावनो होदों होमबाबो बिसोर आंखौ मालाबा फर्स खालामाखै दे जेनेबा बेहाय होथारनांगोन मागोन होननानै जेनेबा माखौ राइट सानो जोंना पेरेन्टसा बेखौनो खालामना होयो आरोना आंखौ दिनैसिम जेरावबो बादा होफेराखै आंनि पेरेन्टसा माने बहुद सापर्टिभ आरोना आंना पेरेन्टसा आं बाख्नायनानै माने सानना लानाङा गावनि पेरेन्टसखौ बहुद बाख्नायनानै लादों होननानै माने आं बेखौ थार बाथ्राखौसो बुंदों आरोना आंना पेरेन्टसा बहुद सापर्टिभ माने आंखौ जेरावबो सापर्ट खालामो जेरावबो माने बिदि ना बिदि बुंफेराखै आरोना दिनैसिम बिदिसो बुंखायो आंखौ डाइरेक्टलि नोंनि गोसोआव मा साननाय दङ नों जाफुंहो बिदिसो बुंखायो आरो नोङो जुदि नों जि खामानिखौ मावलांनो आगान सुरदोंबा जेनेबा नों जि खामानिखौ मावलांनो सानो मावलां माने खिन्थु जुदि खालि बिदिल'सो बुङो आरोना नों थिग साननाय नों जुदि थिग सानदों बे खामानिखौ अब्ला माव जुदि नों थिग सानाखै माने नों मावनाङा बिदि माने आंनि माबायैसो आरोना जुदि आंनि गोसो मथेसो आरोना खालि बेल' ओमफ्राय आंहा जेबो प्रब्लेम गैया आंनि पेरेन्टसजों बिसोर बहुद सापर्टिभ इभेन आंनि फंबायाबो उन्दैसो माने खिन्थु बुजियो आरोना बेफोर माने बेलेग बेफोर सिटुएसनखौ बुजियो आरोना आंनि गोसो मथे खिन्थु आंनो जेनेबा रावनिबो बाथ्रा खोनासंनो हाया दे आंनि फंबाया माने आंनि बाथ्रा गाज्रि बुंनाय आरोना खोनासंनो हाया फिसा खिन्थु मानसिया खिन्थु साननोबो रोंगौ बहुद लाकि आरोना आंनि फेमिलिखौ मोननानै बहुद लाकि दिनैसिम आंनि मोनसेबो खामानियाव बादा होफेराखै रावबो आंनि फेमिलिनिफ्राय मोनसेबो खामानियाव आं बादा होफेरनो मोनाखै माने आं जि मावो बेहायनो सापर्ट खालामखायो दहायदि आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन मा गामि मोनथाय होननानै बे सानाव जानाय सिटुएसननि जायगानि नामा बे जाबाय दतुपुर माने आं मोनसे पस्ट मोनदों आरोना आं बेखौ फरायना देखायनो नोंथांमोना मिथिखागौ जानो हानाय माने मिथिखाबाय खबरबो मोनखांखाबाय मानो होनबा आंबोथ' माने गोजाननि खबरखौ आंबोथ' मोनदों अभियासलि नोंथांमोनाबो मोनखागोन थेवब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङाव खेबसे फरायना देखायनि आरोना आं मा खोनादों माने न'आव माने बुंनानै होनोसै आं नोंथांमोननि सिगाङाव माने बिदि जादों आरोना घटनाया दिनै मैया सासे बुरैया माने बारा नुवा खोनायानो आन्दायदों बेखौनो पलिअ अफिसारा फोरोंदों बिदि पिक्चार दं अबाव होनो गोसो होदो होनना बेखौनो बुरैया मा खोनाखो नांगोलाव थुनो थिनदों होनना UPPLना बुबाय अफिसारखौ आदसा माने बिदि जादों आरोना सासे बुरैया माने भट होनो थाखाय थांदोंमोन ओमफ्राय बेथ' खोनायाबो ओमफ्राय बारा मोजां खोनायानो आरोना ओमफ्राय बारा मोजां नुवाबो माने मेगननि एसे प्रब्लेम दंमोन खोमा आबैनि जायखिजाया आबैखौनो बुंबाय आं बुरैमोन होनदों नालाय ओमफ्राय बे जायबा माने पलिअ अफिसारा माने फोरोंदों जाहैबाय आरोना एक्सुवेलि बेफोर माने बिसोरनि डिउटिखा मोनसे माने सोरबा जुदि प्रब्लेम जादोंबा लाइक बिदि सिटुएसनाव आरोना जुदि माबा मोनसे रोङाखैबा बा आरो बुहुद बुरै बोरायबो थायोना बिसोरबो सोरबा मेगन नुवा बिदि माबा थायोना माने बिसोरखौ एसे हेल्प होनाया बिसोरनि मोनसे माबा खामानिखा ओमफ्राय मा होनो जायखिजाया बिसोरनावबो माने बिसोरबो बिदि राइट गैया आरोना जायखिजाया
बेथ' बुङाखै थेवब्लाबो आं बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव बिसोरहाबो मोनसे बिदि माने राइट गैया कि नोङो बेहाय होनांगोन बिदि होननो थाखाय राइट गैया जायखिजाया बिसोरो खालि हेल्प होनो थाखायल' राइट्स दं आरो बिसोरो बिदि खामानिखौ मावगोन होननानैबो आं साना आरोना ओमफ्राय आरो बुंदों कि माने बे बुरैया आरोना बे आबैया माने UPPL नि मानसिमोन जाहैबाय ओमफ्राय UPPL नि माने बे सावगारिखौ बियो नुवाखै आरोना सिनायाखै माने बिनि थाखाय बियो हेल्प बिदोंमोन बेनाव ओमफ्राय बियो बेखौ माने मोजाङैनो बुंदोंसोमोन आरोना माने पिक्चारफोरखौ देखायदोंमोन आरोना सावगारिखौ देखायदोंमोन माने बे बिदि ओमफ्राय अबाव होनो होननानै बिदि टाइपनि बुंदोंमोन माने पिक्चारखौ नायनानै नोङो अबाव होनो हो बिदि बुंदोंमोन जाहैबाय आरोना बे बिदि सावगारि बे उमुक सावगारि होननानै माने बियो जास्ट खोन्थादोंल'सोमोन बाट बे बुरैया खोनाबायखि नांगोलाव थुनानै माने नांगोलाव होनानै बिदि खोनादों आरोना बिनि खोनानाया मिस्टेक जादों आरोना खिन्थु बे मानसियाबो बे अफिसाराबो माने बे पलिं अफिसाराबो माने बेबो UPPL नि सापर्टारसोखा माने बेबो बिनिनोखा थेवब्ला माने बिसोर खिन्थु मिथिलायाना बे सानबाय बियो माने मा होनो नांगोल पार्टिनि माने BPF नि बिदि माने साननाय माने बिदि सानदों आरोना बे बुरैया आबैया माने ओमफ्राय गावखौ माबायाव होनो होदों सानबाय नांगोलाव बिदि होनो होदों सानबाय ओमफ्राय बिदिनो दावराव जाबाय बुलायनाय जाबाय माने मा होनखो ओमफ्राय बेखौनो सारकेलनिफ्राय गावनि समस्थिखाय नायहैदोंमोन माने बे केन्डिडेटखौ आरोना माने बे अफिसारखौबो माने बिदि मा होनखो बेखौनो सार केन्डिडेटआ गावनि समस्थिखाय माने बेखौबो सानबायखि माने गावनि माबाखाय नायहैदोंमोन माने फोरोंहैदोंमोन बेहाय होनो थाखाय बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो बुबाय बेखौ मानसिफोरा ओमफ्राय उनावसो माने बिदि सिटुवेसन बुलायखांनायनि सिटुवेसन जाखांनायनि उनावसो बिसोर खबर मोनबायखि बेबो माने UPPL निनो मानसिखामोन माने बिदि आरोना बेनो भुल आरोना जोंनि बर'फोरना बेनो भुल माने जेबो गिबि गुदि जेबो मोनथिया लासेनो गावजों गाव गरम आरोना एकदम बुलायनाय मानाय बेनो मोनसे बिराद गिदिर मिस्टेक दे नोंथांमोनाबो माने बिदिखौ लुगैयो नामा बिदिनो बुलाय सुलाय बिदि दावराव जानाय लुगैयाना नाय आरो जेननाय देरहानायाथ' थाखायो सबावनो जेननाय देरहानाय थाखायो उन्दैनिफ्रायनो जेनेबा जों इमान उन्दैनिफ्राय फरायबोबाय पास फेल बेथ' थाखायोआनो ना बेबोथ' जेननाय देरहानायानो जाबायना पास बाथाय देरहानाय जेननाय फेलबाथाय जेननाय बिदि जाया होमबा बिदिनो देरहानाय जेननाय थाखायो दानो जेनेबा जों बिदिजों माने फुरा दानो बिदि दानलाय सुलाय बुलाय बिदिबा जों उन्दैफोरखौ जेनेबा आंबोथ' उन्दैयानो जेनेबा आरो फुरा जोंनिफ्राय बहुत उन्दैथ' दंना बिसोरखौ जों मा फोरोंगोन नङा होनबा बिसोरखौबोथ' जोङो जेननाय देरहानाय थाखायो लाइफआव साक्सेस जानो थाखाय सासे मानसि जानो थाखाय बेफोरखौ जेबो साननाङा कन्टिनिउ खालामलांबाय था बा जुदि फरायनाय स्टुडेन्टफोरखौ जेनेबा कन्टिनिउ खालामलांबाय था जुदि बिसोरनि रिजाल्टआ गाज्रि ओंखारोबाबो आरोना सरि होनफ्लांदों आङो ओमफ्राय जों बिसोरखौ बिदि बुंनानै सापर्ट होखानांगोन ना अब्लासो बिसोरबो मा होनो बेफोरखौ जेबो सानालासिनो आवगायलांगोन लाइफआव साक्सेस जागोन
नङा होनबा नोंथांमोन बायदि सासे मानसि जानो हागौ बिदिनो ओंखायनो बुजिलायनांगौ जों गावजों गाव बिदि दावराव जानाङा आं बारा बुंबाय दां नोंथांमोना बरिं मोनबाय जानो हागौ आंबो बारा मिन्थिया नालाय पलिटिक्सनि बाथ्रा ओंखायनो माने जेसां खोनानायखिनिखौल' थानो सुखुयैनि आं बुंबाय ओमफ्राय एसेनोसै आंनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना जुदि गाज्रि मोनोब्ला आंनि बुंनाया माबाफोर मिस्टेक जादोंबा भुल जादोंबा निमाहा होबानो जाबाय स' थेंक इउ लाभ इउ अल आंखौ सापर्ट खालामलांबाय था ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंजों माने गाज्रि मोनदोंब्ला आंनि बाथ्रा बुंनायफोरा माबाफोर भुल जादोंबा कमेन्ट सेक्सनाव होबानो जाबाय खिन्थु गाज्रि कमेन्टस होनाङा दे माने बुजाय आरोना बिनानाव नोंना बिदि भुल जादों बुंनाया बिदि उमुक तुमुक बुं खिन्थु गाज्रि कमेन्टस दाहरनानै माने आंनि साननायफोरा जायाखैबा आरोना बुंनायफोरा जायाखैबा बुंबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव आं जेबो गाज्रि मोना मोजांसो मोनगोन मानो होनबा आंबोथ' सोलोंनोसो हागोन ना माने आंना जायाखै माने आं नोंथांमोननिफ्राय सोलोंनो हागोन ओंखायनो आरोना एसेनोसै आंना भिडिअ'आ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आं एफा हराव उन्दुलासो आं बे भिडिअ'खौ बानायदों मिथिबायना नोंथांमोननि थाखाय जास्ट शेयार खालामनो थाखाय नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै आं दा नोंथांमोननो मा होनो गुड नाइट ना गुड मर्निं जायखिजाया गुड नाइटबो गुड मर्निंबो होनबाय एसेनोसै आंनि भिडिअ बाय बाय see you in next video